आच्छा दाउखाया लायसिनो गोलैगोननो आइ कौवा जा रे जा जा कौवा जा थोरैबारिनि लामायाव जोङो जनानैहा टाइम पास खालामग्राया दिनै बेसेबांबा बिल्डिंनि गोजौआवसो दंफैयो सानडे मानडे बल ना हादि बुथु सानडे मानडे बल दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव आं गोजौआव लाबोनानै बिखौ जाबादि खुसि फेस नुनो मोनदों ओरैबादि खुसि जादों बाबुआ आच्छा दाउखाया लायसिनो गोलैगोननो आइ कौवा जा रे जा जा कौवा जा गो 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 होन गो गो बल दाउखाया लायसिनो गोलैगोननो आइदै आंलाय मासो मोस्रोम हरबाय नै मोस्रोम एन्ट चाटी नो प्रब्लेम बाबु मामा स्ट्रं ना आंहा सानाय माबा मोनसे सानाय बेनो खिथाबा बे माबा मोनसे जादों आंनि प्रब्लेम खिथाबा बियो गाबो माने सयज खालामनो हाया आरोना आंनि फारसे अनो बियो आंखौ सान कैसान आंटी आंटी तो आंटी बारीते एंड खेलायसै आमी आर नाय फिनिश बाबुजों आंजों टेरेसाव फैदों माने 15 आगस्टनि बार जानो होननानै ओमफ्रायहा जाबादि बार बारदों आरोना ओमफ्राय दाउखाफोराबो जाबादि गोजौआव गाबख्रावनानै होदों ओमफ्राय बाबुखौ एसे माइन्ड फ्रेश खालामनो लाबोदोंमोन आङो ओमफ्रायो गोजोननाय मोनोना रुमावल' थाब्ला एसे बरिं जायोना आरो गथ'फोरनि माइन्डआ एसे लेजि टाइप जायोना बावखायनो आं लाबोदों गोजौआव जाबादि माइन्ड खुलानो गेलेदों जारे थैंक यू बेबी ओमफ्राय दिनै जिलापि 15 आगस्टनि जिलापि जादोंमोन दा बाबुजों आंजों नै ओमफ्राय जोङो टेरेसाव लाबोनानै जानाय ओमफ्राय फिनिश जाबाय बिदि खालामनाङा बाबु गारनाङा कौवानिया जाबाय गोजौआव जाबादि दाउखा दङ नै बेयो मोनसे बिल्डिंआव बिराद दाउखाफोरा दङ आरोना नै बिथिं ओमफ्राय जोंनि रुमा नैबे गाहायथिं थांनाङो ओमफ्राय जोङो दायो गोजौआव दंफैयो नालाय थैंक यू बाबू संडे मंडे बोलना संडे मंडे बोलना हाँ डिबूटू संडे मंडे बोल काइट वेडनेसडे तारपर बाबू काइट दादा सालाद से काइट दे बाबू दे संडे मंडे बोल हे सालाबुटो संडे मंडे बोल जेराव थां बियो गावनि नैबे दै बथलखौ गारा ओमफ्रायो जेराव थां गावनि दै बथलखौ लागोन बियो ना मोजां आदद आरो बियो ना ब्लू काइट माहा मोननांगौ आंलाय हनै माला बैथिं ब्लू काइट बिर होसोदों मानसिफोरा बेखौ नांगौनो आरो बैयाव माला सोरहाबा न' लुदों फिसा आरोना न'आबो गोजौआव हायनानै बेहा काइटनि फाग्ला जाबाय फाग्लि काइट बातां परबेना काइट नांगौनो बिनो परबेना देखदी मामा ओरैबादि खुसि जादों लोगोफोरा ओरैबादि खुसि ब्रेन सेव उथिदों आरो आप एन्ड डाउन जादों होननानै बुंदों गोलैगोन बाबु
ओइ साना हनै रेड कालार जाबाय बाबु सान रेड कालार ओइ साना आङो गामियाव थानायबा लोगोफोर आङो जोंनि बै हाइ स्कुलथिं थाबायहैसिगौमोन आरोना लोगोफोरजों ओमफ्रायो ना थोरै बिबारा बारो बे समाव ओमफ्रायो जोङो जसिगौमोन आरोना सिख्लाफोरनो साइड मोनसे दख'ना स्राय स्राय गाननानै ओमफ्रायो बिदिनो मा होनो स्ट'रि खोथालायसिगोन आरोना फ्रेन्डजों फ्रेन्ड जाबादि मोजां माने माइन्डआ दिनैनि दिनाव फ्रेस जासिगौमोन आरो जों एभ्रि सानडे इभिनिङाव जोङो आउटिं थाङोमोन आरो दायोथ' गैला बेफोरो सब खाताम सेस ओमफ्रायोहा गोसोखाङो आरोना लोगोफोरा महा दंहैजोबो दायो आंनि लोगोफोरा मिथिया ओमफ्रायो दिनैथ' आरो आं गामियाव नङा बेसेबांबा थोरैबारिनि लामायाव जोङो जनानैहा टाइम पास खालामग्राया दिनै बेसेबांबा बिल्डिंनि गोजौआवसो दंफैयो आङो नङासै होनबा लोगोफोर जिबना जाबादि माने उल्टा उल्टि जायो नङा होनबा लोगोफोर बुथारदो मोस्रोम बुथारदों हनै जुथा उल्टा गाननानै बुथारदो एनसि ना बाबु इटा एन्ट हनै दाउखाया बेयाव दै लोंदों एनसि गैया बेयो माबा एनसिखौ बर' मा होनोमोनलायो आच्छा चले जाबे एनसिखौ बर' भाषायाव मा होनोमोनलायो एनसि गोसोखाङाखै मानो अ बेमा बेयो होनदों बेमा दङ होननानै एनसि ओमफ्राय बेमा नङा बेयो मोस्रोमसो एनसि ना बाबु इटा एन पिपरा एन अ चप्पल लागा गानदो मैलासो गाहायाव